वेलकाम बैक दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय दा मा मोनथिगौ ना फुं जाबाय सिखारबाय दा टाइमा जागासिनो 8 AM माने 9 रिंगा तो सिखारनाय आं दहाय फुङाव सिखांदोंमोन आरोना 5टासोआव मोनसे प्रजेक्ट फैदोंमोन मैयानो मिउजिक भिडिअ एडिटिंनि थाखाय दा बे एडिटिंखौ मोनाव मावबाय बिनि उनाव दहाय फुङाव सिखारनानै आङो माखासे कालार मिक्सिं खालामबाय दा एक्सपर्ट होगासिनो दा बेनि थाखायनो ब्लग लानाया एसे लेट जाबाय आं सानदोंमोन फुङावनो लागोन होननानै बाट दाबो जेबो नङा लाबाय नङा होमबा गाइस नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि दिना माबोरै थाङो मोनथिला आङो जोबजासिम नायबासो अब्लासो नोंथांमोनहा बुजिगोन आंबो नैथिं बोरमानि न' बानायगासिनो आरोना बोरमानि न'नि थाखाय नैबे बेराखौ माने औवाखौ दानदों बिनि उनावहा दाहाय खिथिगोन आं र' माबायदि बानाया दिनै कमप्लिट जागोन ना जागोन ना थ' बिदिब्ला दे नों मावबाय था आङो ओंखाम जाना लाग्रोनोसै बिनि उनावहा आंबो एसे मावफानोसै थ' ओंखामखौ जाना लाग्रोनोसै मैया कारेन्ट गैयामोन दहाय कारेन्ट फैदों कारेन्टआ एसे मोनावहा दसे फैदोंमोन थांफाफिनदों ओमफ्राय फुङाव कारेन्ट फैदों नालाय ओमफ्राय दा आफाया माइ मिलनिफ्राय माइरंखौ सौनानै लाबोबाय दा आइया बासिगासिनो माइ गाब अन्थाइ बिदि बासिगासिनो आरोना जायफोरा मैयानि ब्लग नायदों बिथांमोना मिथिगौ आरो जायफोरा नायाखै बिथांमोनाबो थांनानै चेक आउट खालामहैनो हागोन फुलकबिजों आलुजों नै थास' आथिंजों ना गोरान थ' बिदिब्ला ओंखाम जाना लाग्रोनोसै थ' ओंखाम जाखांनायनि उनाव फिन लोगो मोनफिनसिगोन नङा होमबा थ' ओंखाम जाना लाग्रोनि ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनानै नै रेडि जागासिनो माने रेडिखा आरोना जों दा माबाल' नांसिगौ दोनथ'नांसिगौ नैबे खुन्थिखौ दा नैलाय खुन्थिखौ दा दोनोसै आङो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दोननानै नैबिदि स्टाइलनि दोनगोन आरोना माने जाहाथे बोरमाया ओरै बारनो हायि नैबिदि स्टाइलनि दोनसै माने बेखौ गासैथिंबो उनाव ओरै फर कर्नार ना माबायदि बेखौ दोजेनसै नामा आङो दोजेनसै दे होमबा मुंफोरा नांगौ सिमाया जाखाबाय बेफोरो ओमफ्राय बिसिम जागोन दे होमबा मा बियो नारेंखल रा वा आं खामानि मावनानै लाबोना फैनाय नोंलाय दे आरो नै बिथिं दङ दानल आरो नै बिथिं नामा खोन्थाना नोंनिया माइनाव दे जादो आयौ नै आंना खामानि मावग्राफोरा दा दोनदो बावनो दोनदो माहा लांदों नोंलाय ओरै दानल ओरै नैबाव ओइ नैलाय खामानि मावग्रायानो नै एबार हेबसिगोन मोनसे बारहोनांगौ ना मोननै बारहोनांगौ मोननै बारहोगोन फाइनालि जोब्बाय 2 आवार्सनि एसे बारा लाबाय आरोना बे खामानिया आयु जोब्बाय खामानिया जोब्बाय मेंबाय दामा मेंबाय नै बरिया जादों ना जास्ट बेयावहा बोरमा रेस्ट हाउस आरोना सिगाङावहा आंनियाव बानायदोंमोन नालाय बे माने एसेबां साक्सेसफुल जायासै आरोना मानो होनबा जायगायाबो एसे फिसा नालाय ओंखायनो बियो जायासै नैबेबा जायगाया एकदम महल बहलखा आरोना टेनसन गैया दा बोरमाया हाबगोन बाव जागोन बेयाव रेस्ट खालामगोन आरो थानायखौ खोन्थालां अबे जायगायाव थायो न'आवनो थागोन अबाय थानो नङा होमबा बिदि आरो थ' दा जोब्बाय खामानिया दा मोनसे खामानि बाखि दंबावो मा खामानि होननानै बुङोब्ला एसे थिं खोबना होनांगोन मानो होनबा अखा फैबोला सिगोन ना नङाबा बोरमाया ओंखायनो दा थिं एसे खोबनोसै मोननैसो थिं दोङो ओरैनो आग्लायनाय बेखौ खोबथ'नोसै बिनि उनाव जासिगोन बास नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एबार आं थिंनि बेबस्था खालामनि र'
नै बिदि दसे टेम्परारि होना दोनबाय आं आरामसे थासिगोन गायावआ बेनिफ्राय आरो मोनसे खामानि पेन्डिं थाबावदों र' ए आफा फैबाय र' आच्चा अखौ अबे जायगायाव लगायगोन हा ना ना माने गाहायाव ना गोजौआव बियो गोजौनि थाखाय आच्चा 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 ओमफ्राय नैबे गेटआ अके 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 दे आच्चा बै जागोन ना जाया माबाया गोजौनिया जानाय नङा खोमा ना हा जानाय नङा ना होमबालाय बेखौ बेलेग बानायफिननांसिगोन ना माबायदि बानायगोन ओमफ्राय आच्चा आच्चा होमबालाय दा हाखर खुरनोसै नामा थ' बिदिब्ला हाखर खुरना लाग्रोनोसै आं खुन्था गायनो दै गांबाय जायगायाव cheers जौद्रायबायसो नामाथाय र' दा इन्जिनियार बाबु फैब्ला खिन्थानांसिगोन आं जौद्रायबाय नामाथाय खामानिखौ थाब फोजोबनानै आंबो दुगैनोसै फुरानै लेथ्रा जाबाय आं दा दुगैस्रां लोबस्रां एसे फ्रेस जानानै मा खालामा नालाय मा हादो ओमफ्राय माबायदि जाखो जादों ना इन्जिनियारा नोंसोर नालाय मिस्ट्रिया आंब्रा हा बेखौ खानांगोन नङाबा गोलैगोन ना बोरमा आथिं बायलायलायनाय जागोन ओमफ्राय बोरमाखौ अबे मा दिखांबावगोन ए आच्चा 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 होमबालाय लाबोबावदो ओरैजाय बास जासिगोन ना खादो खिन्थु नैबेयो जानाय नङा बोरमा आथिं गोलैनाय सल आथिं थाबायगोन दे होमबा ओमफ्राय नैबे थिंखौ खुन्था बानायनानै ओरै एक्सिलाय होना हो साहा लोंना लाग्रोनोसै खोमालै जाला नङाबा माबा मोनसे जाना लाग्रोनोसै देन्जार ओंखामबो उखैबाय केक केकखौ बांद्राय जाजायाथ' दाउदैनिसो हा ए नङा ओरैसो बुंना हर दाउदैनि हर केक साहा एसे लोंनानै पावारफुल खालामना लानोसै साहा लोंखांबाय दा साहा लोंखांनानै आं खामानिखौ मावफिनसै आं फोजोबनोसै खोमा खामानिखौ फाटाफाटि मावनानै एकदम फोजोबनोसै बिनि उनावहा दुगैनोसै बिनि उनाव फिन लोगो मोनफिनसै नोंथांमोननि गेजेरावहा दा आङो मावग्रोना लानो फाइनालि जाबाय नै बोरमानि रेस्ट हाउस नैबे जाबाय गेट सानाव थागोन बिन्दासाव बाव मोनाव थागोन बेलेगाव आं मै लेथ्राखौ बिदिनो खाद्रा खुद्रा सावना होबाय आङो बेनिफ्रायनो ओइ जोबबायना आदार दा आंबो दुगैबाय नै दा दुगैखांनानै फुरा फ्रेस जानानै बोरमाखौबो वेलकाम खालामनोसै गोदान गावसिनि रेस्ट हाउसावहा थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' गाइस नै फार्स्टआवनो आं दरजाखौ ओपनिं नै दर खेवबाय वेलकाम नै एसे धुप जलायनानै वेलकाम खालामदों नै आदारा नै लाबोदो बोरमाया लाबोदो वेलकाम नै आजाव हाबबाय दा आजाव सोदो आजाव गुस गैया ओरै फैदो आजाव बोरमायाबो हाबबाय नै आरो मानैसो हाबबावाखै खोमा ना ओइलाय दाहाय सोनोसै बेखौ आरो माखासेया हाबजोब्बायानो नै बेलाय आरो नैबे सिगांथिं दङ नैबेसिं नै मेथाइ जागासिनो दासो बरिया नै बिन्दास जादो दा मिथिबाय दे जाबाय था एबार न'आबो एकदम बरिया जाबाय नै नुबाय दा
नै बरिया जाबाय न'आबो कमेन्ट खालामहरबानो जाबाय माबोरै नुदों नै सिं आया थांबाय नै माबाया टिंकी मिंकी बिसो मानैनि नामा मा नाम टिंकी मिंकी टिंकी मिंकीनो टिंकी मिंकी ओइ खोमा खाथियाव हा खोमा दे लांदो ओइ टिंकी मिंकीनो थ' चिंकी ना टिंकी थ' नै बिन्दास दायो मा सानदों नायना बा बुरियाना दासो नै रैमालि बियो रैमालि जा बेखौबो जा ओइ गोलैगोन दै मोजाङै बेखौ गोजौ दोना खोमा गाहायाव दोनसै नङा सानलायरे दोनथ'नोसै ओमफ्राय दा 6-7ता जाबाला न'आव सोहैनोसैब्रा आच्छा आच्छा दा माने रेस्ट खालामथों दायो ना दायो रेस्ट खालाम जाहोदों माबा बियो दे बरिया थ' बिदिब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय दे बिदिबा दा दहायनिफ्रायनो मावै दहायनिफ्रायनो माने एक्चुअलि बियो 11टानिफ्राय मावनाय आरोना दा 11टानिफ्राय दा मावै माने फाइनालि फिनिश जाबाय आरोना थ' फिनिश जाबाय दा सानाबो बारा गैला हाबथारसिगोन बिदि आरोना थ' दाथ' आरो मा बुंबावनो आङो जानाय लोंनायनि बेब'स्था खालामसिगोन मोनानि नङा होमबा नायलांबाय थाबानो जाबाय मोनानि ओंखाम ओंख्रि गासिबो रेडि जाजोब्बाय नैबे जाबाय मैखुन नैबे बियो खुथ्रा चिकेन आरो फुलकबि मैखुन जायो जाया नोङो जायो मैखुन नङा मैखुनसो हा मा मैखुन नङा मैखुनसो मैखुन आच्छा मैखुनसोनो मैखुन नङा अके मोनसे कुइसन सोंसै आं नोंखौ दे खांख्राइनि आथिङा थोंबैसो थायो थोंबा दाबो दं ओके थ' गाइस खांख्राइनि आथिङा थोंबा थायो राइट ना जा बे दामला बुंदों थोंबा थायोनो खांख्राइनि आथिङा थोंबा थायो होननानै बुंदों आङो थायो थोंबा ओके कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय बेसेबां थायो थोंबा थायोना दे दा जोङो ओंखाम जाग्रोनोसै ओंखाम जाखांनायनि उनाव फिन लोगो मोनफिनसिगोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा ओंखाम जाना लाग्रोनोसै थ' ओंखाम जाखां लोंखां नै फैलायबाय आं भिडिअनि गेजेरजों थ' दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आं आसा खालामबाय दिनैनि ब्लगखौ आं बावनो इन खालामसै मोनाबायबो आरो गाबोन मोनसेयाव थांनो दङ आपडेट मोनगोन नायबानो जाबाय नोंथांमोनाबो ब्लगखौ जेनेबा आंनि ब्लग बा जोंनि ब्लगखौ मोजां मोनग्रा अनसायग्रा नोंथांमोन थ' बेनोसै आंनि फेसबुक आरो इन्सटाग्राम आरो डिसक्रिपसनाव दङ थांनानै चेकआउट खालामहैनो हागोन थ' बेनोसै आरोना गुड नाइट लानोसै आं दे टेक केयार थ' थेंक इउ फर वाचिं बाय बाय